बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन, जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। थांनाय गोलाव सम बोसोर सिगां 17 बोसोराव बिपिएफनि लिडारफोरा मानि जौ लोंनानैसो डिसिसन लायोमोन, नाथाय दानि इउपिपिएल सरकारनि लिडारफोरा गाइखेर फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसनखौ लायो। बे बाथ्राखौ बुंदोङो बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी बिथां सारा। दा बाथ्राया गोबां साननो गोनां, माखासे डाइलग बिथिङै बुंनाय ना राजखान्थियारि नोजोरखौ बोनानै बुंनाय, बेनि सायाव नोंथांमोना माने मोन्दांथि बायदियै नोंथांमोननि साननाय बायदियै कमेन्ट खालामनो हागोन दे। भिडिअखौ जोबजासे नायजोब, मानो होनब्ला आङो नैबे बाथ्रानि जाय बुंनाय भिडिअ बेखौबो नोंथांमोननि गेजेराव होनो थांगासिनो दङ। दा बेनि गेजेरावहायनो नोंथांमोनखौ फिन आरोबाव गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासे नायलांगोनखौ, मानो होनब्ला जोबजासे नायोब्लासो मानि सायाव भिडिअ लाबोदों बिनि उद्देश्यखौ मिन्थिगोन। नङाबोला खायफा खायफाया बुंहरनो सानो जे गासैबो नङा, खायफाया माने आंखौ सोरबा साइड मोनसे जानानै बाथ्रा बुंदों बेबायदि बुंहरनो नागिरो। बेनिखायनो जोबजासे नायलां, बयनिबो जानानैसो खौरांखौ फोसावगोन आङो। दा बाथ्राया बेनोखि जोंनि गेजेराव जे खौसेथिनि बाथ्रा सावरायथिबाय थानाय बेफोरबायदि समनि गेजेरावहायनो दिनैनि थारिखआवहाय बा दिनैनि समाव सोरबा इउपिपिएलनि सुबुङाबो बिपिएफनि जे 17 बोसोर खामानि मावनायावहाय जेबो डेभेलपमेन्ट जायाखै नैबेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनो। आरो फारसेथिं जोङो नुयो बिपिएफआबो जिहेतु 4 बोसोराव मोनबो बिटिआर सरकारा खामानि मावनो हायाखै, जेबो डेभेलपमेन्टनि बाथ्रा नैबेबायदि बाथ्रा दान्थेलायबाय थानाय जे सावरायलायनायनि नामै नैबेबायदि साइड जे एसे गाहाय बा गोजौ लेभेलनियानो जाथों बेबायदि नेथाफोराहाय बेबायदि बाथ्रा बुङोब्ला एसेब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआवहाय खौसेथिनि बाथ्राखौ लानानै नैबेबायदि बाथ्रा दान्थेलायबाय थायोब्ला बोरैबा मोनो, अब्ला खौसेथिया माब्रै फैगोन जोंनि गेजेराव नैबे बाथ्राखौ सानफ्लाङो। थारै जिहेथु दिनैनि समाव मोननैबो राजखान्थि हान्जाया जोंनि बर'निनो हिसाबै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाथिनि सार्थखौ सिन्था खालामदोंब्ला बा जाथिखौ डेभेलपमेन्ट खालामनो सानदोंब्ला खौसेथिनि बाथ्राखौल' खुगायाव लायालासेनो फैदो ओंखारबोदो ना, माथो बेसे गोबाव सम दंबावो, सावराय मोजां रोखोम सावरायबाय था। नाथाय नैबेबायदि सावरायनाया खनथामसोआनो जालांबाय होननानै बुंदों, फोरमायथिदों आरो लोगोसे पजिटिभबो जानानै दं होनदों। नाथाय बे समावहाय जिथु सावरायफुबाय थानाय समाव गावजों गाव नैबेबायदि एग्रांलायबाय थायोबालाय आरो माथो ना, समाव बेबायदि सावरायनाया बुंथावै बाथ्राफोरखौ बुंफ्लाङोब्ला बहा थेर बेथेरबो जानो हागौ। सावरायनाया गोरोबनाय फारसे फैहां फैहां जाफुनाय समावनो नैबेबायदि गावजों गावनि गेजेराव थांनाय बाथ्राफोरखौ एरखांबाय थानाय आरो दानि जे मावनायफोरखौ जायाखै बेफोरबायदि एरखांबाय थानाय मा जागोन बेबायदिब्ला खोनासंथावै जों पाब्लिकफोरा खौसेथिनि बाथ्रा नैबेबायदि मख'बाय थानानै जिहेथु गावजों गावनि गेजेराव मावनाय मावैखौ एरखांलायबाय थायोब्ला आङो मोनसेल' पार्टिखौ बुङाखै दे, मोननैबो पार्टिखौनो आङो खावलायदोङो नैबेबायदि गुरैयै बाथ्रानि गेजेरजोंहाय बेवहाय रावखौबो दुखु मोननांगौ बा सोरखौबा हेंथा होनांगौ एगेन्स्ट जानानै बाथ्रा बुंदों नैबेबायदि नङा। एसे बर' हारि हिसाबै मोजां मोनो खौसेथिखौ जानांगौ, मानो होनब्ला खौसेथिखौ दैदेनगिरिफोरनि खुगायावनो खोनादोङो, अब्ला जोंलाय आरो साधारन सुबुंसो। खौसेथिखौ जिहेथु नोंथांमोनानो मख'दों जेब्ला जोंबो खौसेथिखौ लुबैखागोन, नोंसोर खौसेब्लानो जोंबो खौसे, नैबेबायदि जोंनि साननाया। नंगौना नङा रायजोफोर, नोंथांमोना मा सानो? जिहेथु आंनि मोन्दांथिनिफ्राय आं जे बुंनाय बेवहाय गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना डाइरेक्ट कमेन्ट खालामहर, आंबो एक्सेप्ट खालामना लागोन जिहेतु गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि फोरमायथिनाय बायदि। दा मानगोनां रायजोफोर, अब्ला बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि मानगोनां सार रनजित बसुमतारी बिथां सारा मा बाथ्रा बुंखो, माने बिथांनि बाथ्रा बुंनायनि सायावहाय आङो दुखु मोननाय बा एगेन्स्ट जानानै लाबोदों नैबेबायदि बाथ्रा नङा दे। आङो सब पलिटिसियान लिडारफोरनि भिडिअफोरखौनो लाबोयो, नोंथांमोननि गेजेराव होयो सम सम, बेनि गेजेरावहाय रायजोफोरनि मोन्दांथि बायदियैसो आङो कमेन्टआवहाय बिसार खालामनो थिनहरो। बेवहाय आंनि बेक्तिगत थांखिनानै सोरखौबा सासे पलिटिसियानखौ थांखिनानै दुखु मोननानै एगेन्स्ट जानानै बाथ्रा बुंनाय नङा। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो लोगोसे बिथांनि जे बुंनाय बाथ्रानि सायावहाय कमेन्ट खालामनो हागोन। बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय। बिथांमोननि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों। खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन। आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों, बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बाध्य जायामोन। गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40था समस्थियावनो जाजोबलांगोन। जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव बेनि अनगायैबो हा हुनि जेंना 2,20,000 न'खरनो जोङो हा हुनि जेंनाखौ होनो फोजोबनो हाबाय। 2,20,000 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन। 17 बोसोर ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै, बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय। गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ। बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन, जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। सार, उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ उफ्रा बिसायख'थियावहा बावैसोनो स्टेट गभर्नमेन्ट माबा इलेक्सन कमिसनारा डिक्लार होनाय लोगो लोगोनो जोंनिफ्रायबो डिक्लार जागोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो बे डिक्लारेसन जानो हागौ।